लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै एसेबाबो मोनथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ बेसेबां समनि आरो बे भिडिअखौहाय गोबाङानो खाथि खालानिया मिथिखायो बबे समाव खालामनाय आरो बबे समाव सोर मा बारनाय बेखौ मिथिखागौ खाथि खालाना आरो सोरबाबा मिथिया आरो आं बेखौ फोरमायनो सानो आरो नोंथांमोननि सिगाङावहाय एक्चुअलि बे भिडिअआहाय 2017 नि माने आं नोंथांमोननो फोरमायनो सानो बेयो जाहैबाय आंनि फार्स्ट माने इउटुबाव नुजानाय आरो बे भिडिअआहाय गोबाङानो माखासे मिथियो माने एसे भाइरेल बायदि जादों आरो खाथि खालायाव ससियेल मिडियायाव भाइरेल जायाखैबाबो खाथि खालायाव गामि मोनब्रै मोनबा एसे गोजान गोजान मोनथिहैजोबदों आरो लोगोफोर बेखौ आं फोरमायनो सानदों बे आंनि फार्स्ट भिडिअ इउटुबाव नुजानाय माने जेब्ला जोङो उन्दै समनिफ्राय माने बारखायोमोन नालाय माने आदा सोरांनि भिडिअफोरखौ नायनानै जों गोबां बारखायोमोन सासे रुममेट होननाय दंमोन आरो बाव जे आंजों भिडिअ बारफानाय बियो रुममेटमोन बिथाङा दा कम्पानियाव खामानि मावहैबाय आरो ओमफ्राय एक्चुअलि जोङो बिदिनो फोथारफ्राव सोलोंबाय थाखायोमोन आरो दुब्लिफ्रावहाय दैफ्राव बेनि उनावहाय गोबांफ्राबो जोंखौ मिथिजोबखायो नालाय माने बिसोर गथ'आ बारलु बारला सोलोङो मायो होननानै बेनाव मिथिजोब्बाय आरो ओमफ्राय सासे दाब्ला होननाय दंमोन आरो माने दाब्ला होननाय दंमोन सासे बिथाङा ट्रेक्टर सालायोमोन माने बिथाङा बिदिनो दुब्लि बायदिसिनायावहाय हा रोगायोमोन आरो बियो जों माने बेफोरबायदि बारबाय थानायखौ माने खनसेनो नुयोमोन आरोखि ना बे मानसिया नुयोमोन हाब नोंसोर देनजारलै मासोलै होननानै बेफोरबायदि खोथा बुङोमोन आरो बेवहाय बे दाब्ला ट्रेक्टर सालायग्रायाहाय माने जोंखौथ' नुबाय थाखायोमोन नालाय बियो ट्रेक्टर सालायबाय थायोमोन आरोना बे मानसियाहाय ओमफ्राय जों बिदिनो सोलोंबाय थानायखौ नुबाय थायोमोन आरोना बियो ओमफ्राय मोनसे बाथाबारि होननाय जायगा दंमोन बाथाबारि होननाय जायगा आरो माने जोंनाथ' बाथाबारिजों एसे गामिया खाथि खालालाय बारा गोजान नङा बेनि उनावहाय माखासे शुटिं खालामग्रा जाय नोंथांमोना जायखौ सोमखोर नार्जारी जाय बिथांना सोमखोर नार्जारी मोनसे इउटुब चेनेल दं आरो बिथाङा गोबां फिल्म गायो आरोना बिथाङा बांसिन गुन्दारुल' गायो बांसिन ओमफ्राय बिथाङा सासे कुम्फु मास्टारबो बिथाङा उपसु फोरोङो आरो बिथाङा गावनि इउटुबावबो गोबां फोरोङो आरो गोबां भिडिअफोर आपल'ड होयो बेवहाय शुटिं ना माबा बानायफैदोंमोन बेयाव बाथाबारि होननाय जायगायाव आरो ओमफ्राय बेवहाय बिदिनो शुटिं होनबाथ' माने मानसिफ्रा गोबां लोब लोब जायो नालाय बावहाय बिदिनो बे दाब्ला होननाया बोरै थांसनखोनो जाहैदोंनो सोरनिबा सालामि जाहैदोंनो बावहाय माने बे सोमखोर सार होननाया माने सोरनिबा सिलायाव ना मायावबा उन्दैफोरनि सिगाङाव आरो बे एग्जाम होनानै देखायबाय जाहैदों बे गथ'फोरनि सिगाङावहाय ओमफ्राय गथ'फ्रा जिबायदि आसरित मोनबाय जाहैदों माने बारनानै देखायबाय नालाय बे सारा सोमखोरा माने ओरैबायदि साहस दंखायो बेबो ओमफ्राय बाव बारनानै होबाय नालाय नोंसोर हायो नामा होनना बुंबाय जाहैदों बे सार सोमखोरा गथ'फोरखौ आरो गावथ' बारनानै दिन्थिबाय नालाय ओमफ्राय बाव गथ'फ्रा ओइलै नों बादि बेबादिबो हायो बैयाव सानसुमा नार्जारी होननाय देन्जार देन्जार बारलाबायो होननानै गथ'फ्राबो खोन्थाजोब्बाय ओमफ्राय बे दाब्ला होननायाबो ट्रेक्टर सालायग्रा दाब्लायाबो हाब बेबादि बारग्रा मेरला दंथ' जोंनि जायगायाव होनबाय जाहैदों बियो जायगायावनो खेबनै गिदिङो ना माबा होननाय खोन्थाजायो जाहैदों ओमफ्राय बिदि होननाय खोन्थानाय लोगो लोगो बे सोमखोर सारा बेथ' माने बिदि रोंनाय खोनायोबाथ' गोसो गुदुं मोनो ना नंगौना नङा नोंबो रोंबा आंबो रोंबा सोरबा गोरोंसिनबा बेखौ गोसो गुदुं जायो नङा होमबा बेहाबो गोसो गुदुं जाबाय आरो सार सोमखोराहाय ओमफ्राय बबे मा गामिनि लायलाय मानसिखौ होनबाय जाहैदों ओमफ्राय जे गथ'फ्रा ओरैबादि बेलासि टाइममोन आरो 3:30 जाबायमोन 4:30 जाबायमोन ओमफ्राय बाव समावहाय डाइरेक्ट साइकेलजों फैना आंखौ लांफैबाय आरोखि माने माखासेया कार ओमफ्राय माखासेया गथ'फ्रा साइकेलजों आरो लोब लोब फैबाय आंखौ बे सासे फुनुम होननायबो फैदोंमोन बाथाबारिनि आरो बेयोहाय आंहा कल माने दैखर जारलायगासिनोमोन आरोखि दैखर जारलायबाय थानायावहाय फैनानैसो आंखौ सोंफैबाय ओइ गथ' नों बायदिसिना बारलु बारला खालामो होनलाय ओरैबायदि फिथिंलि रोङो होनलाय होनना बुंबाय औ होनबाय आङो दाना नोंखौ बैयाव लिंहरदों होनना बुंबाय आरो हाब आंखौलाय मा लिंहरखोलै होनना आंबो बिराद गोसोआ बोरैबा मोनबाय आरोखि दा बोरैबा गिनाय माहां आंथ' बिदियाव थांफेरखायाखै नालाय बोरैबा मोनबाय आं गावखौनो गाव नोंखौ बैयाव लिंहरदों सिनेमा शुटिं खालामनायाव होननानै लिंहरबाय आरोखि नों ओरैबायदि बारनो रोंगौ होनलाय नोंखौ बारहोनो नागिरदों होनना बुंबाय आरोखि दाना बेवहाय आंखौथ' लानानै थांबाय साइकेलजों गथ'फोरजों थांबाय आं ओमफ्राय
बे कार गंसे फैबायमोन कार गंसेयाबो थांबाय दाना थांबाय जि गामिनि मानसिफ्रा लोब लोब फैजोब्बाय आरोखि उमुक सानसुमा नार्जारीखौ ओरैबायदि नै एक्टर खालामनो नागिरदों शुटिं खालामनो नागिरदों ओरैबायदि गान गाहोनो नागिरदों होननानै मिथिजोब्बाय गामियाव दाना मिथिजोब्बाय नालाय लोब लोब जाजोब्बाय बाथाबारि होननाय जायगायाव आरोखि लामा गंसे बुंजाजोब्बाय बेनि उनाव आंबो गोसोआ बोरैबा मोन्दोंमोन आरोखि हाब मा जालाबायखो नंबाय आंबो गोसोखौनो गिनायानो फाग्ला फार्स्ट टाइम बेबायदि मानसि रावबो आं बेफोरबायदि नायफेराखै आरो बेफोरबायदि इउटुबावबो आं हगारफेराखै गावफ्राथ' माने खेबग्रा गिदिर लाबोखादों नालाय डिएसएलआर माबा बायदि केमेरा गिदिर ब्लेकटप बायदि बावहाय आंखौ मोनसे बारि एसे दुब्लि बायदि आरो बाव बारहोबाय आरोखि आंखौहाय मा रोंगौ होननानै आंथ' बे समाव बारा बारनोबो रोङा माखासे एग्जामफोरखौनो 10 बार गाहामल' खुनुरुखुम हायोमोन आरोखि आङो बिफांफ्राव खारखोना होनाय माबा फिसा फिसौ बेफोरखौ आरो दिन्थिनानै होबाय दिन्थिना होनाबाय बे रुममेट होननायाबो मोनसे मोननै होबाय आरो बेथ' बारा रोङामोन नालाय ओमफ्राय बावहाय बारना होबाय गाहाबो बारफाबाय फोरोंनाय बायदि जाबाय आरोखि बियो गावनि होनाय खिसिम खिसिम होनो थिनबाय जोंथ' बाराबो होनो रोङा गाव माखासे स्टाइलफोरखौ जोंबो होनो रोङा बेबायदिमोन आरो बानायबाय गोबां मानसिफ्राबो मिथिजोब्बाय आरोखि ओमफ्राय मिथिनानै बारहोनानै जे लामाफ्राव बारहोबाय बारहोनानै जेब्ला बेखौ बारहोखाङो होमबा मोनसे ओरै फैथारनानै नों माबा हाबावो होनना बुंबाय आरोखि आंखौ दाना आंबोथ' बे समाव ओरैबायदि गगा मोननाय गुंग्राया गसिलाजोबो गगा मोननाय आङो एकदमबारे गगा मोनबाथ' नों बेफोरबायदि बारजाखाया माने गुंग्राया गजोबखायो फाग्ला बायदि जायो दाना बारहोनानै आंखौ ओरै फैहोबाय खालबाहाराव बारहोबाय आरोखि आं बै खालबाहारनिफ्राय बारनो रोङो सार होनना बुंबाय आं खालबाहारनिफ्राय बारहोबाय बारहोनायावबो जे खालबाहार गाहायखौनो एसे गोजौ बायदि मोनोमोन नालाय बे समावहाय बारहोबाय गथ'फ्रा आंखौ ओरैबायदि बाखनायजोब्बाय आरो गामिफ्रा हाब उमुगनि फिसालाया उमुगा ओरैबायदि लांफैजादों ओरैबायदि नायहोजादों होननानै गोबां मोनथिजोब्बाय बैनि खुगा मोनथिजोब्बाय सासे खुगा मोनथिजोबबानो खोनाजोब्बाय नालाय बहाय बेबायदि जाबाय आरोखि ओमफ्राय माने आंबो सानबाय माने मेथाइफोर जानो होलांगोन नामा बिदि नंबाय आरोखि ओमफ्राय जोङो सासे रुममेटजों आंजोंहाय लाजिनानै ओरैबायदि फैबाय आरो लाजिनानै जों स्रुट फैबाय आरो बिराद गोजान फैबाय जोङो गावस्रा दंगासिनो मा रायलायखो ओमफ्राय एसे सानबो हाबखासैमोन नालाय बेयाव फैबाय आरो थांजोब्बाय बेनि उनावहाय जेबोथ' बुङासै माने जोंखौ बुंदोंमोन आरो कुम्फु नोंसोरो जुदि बेफोरबायदि सोलोंनो लुगैदोंब्ला नोंसोर डाइरेक्ट कारिगावसिम हान्थिलां होननानै बुंबाय आरोखि माने कारिगाव कुम्फु फोरोङो नामा नो बाव आंथ' मिथियामोन मानो लिंहरदों नङाबा कुम्फु फोरोंनोसो आरो आंबो मिथिया खिन्थु आंहा बिराद गोसोखा कुम्फु लायाबाबो आं हारसिं सोलोंबाय थागोन होननानै बिराद गोसोखा आरो जिउआवहाय ओमफ्राय सोलोंबाय आंथ' थांनाय जायासै गावसोर लिंहरनायाव आंनो हारसिं सोलोंगोनलै आं बेफोरबायदि थाङा माया होननानै एफाराब गोजान बेसे हान्थिलां नोंलाय कारिगावसिम साइकेलजों नङा बे बेसेबां खस्थ' बेनिखायनो आङो थांनाय जायाखै आरो मेथाइ बायदिसिनाफोर जाहोगोन होननानै सानदोंमोन आरोखि आं ओमफ्रायो जेब्ला अखा नायो साननै सानथाम जायो होनबा मानसिफ्रा ओरैबायदि बुंबाय ओइ उमुक एक्टर उमुक लांफैजानाय बेसेबां होलांखो माखो नै गोबां मानसिफ्रा बेफोरबायदि बुंबाय आरोखि मानसिफ्राथ' बेबायदि फिल्मनि माबा फैनाय नालाय नोंखौथ' फैसा होलांदों बा माबा मोनसे माबादों बिदि सानोना बिदि बुंबाय आरोखि गोबांनो ओमफ्राय बुंनानै फैसा होलांदों नामा बेसेबां होलांदों बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंबाय आरो आं बुंबाय मानो फैसा होलांनांगौ बेफोरबायदि नोंसिनियावलाय नायनोसै दा बेलाय होननानै गोबां बाथ्रा बुंबाय आरोखि आं मानो बेफोरबायदि फैसा होलाङाखैसै माबानानैसो एफाराब खस्थ' मानसि होनना बुंबाय आरोखि आंथ' बेफोरखौ जेबो सानखायालाय माने बेफोरबायदि बारहोनायखौ आं ओरैनो प्रेक्टिस बायदिसो मोनो आरोखि ओमफ्राय बे समावनो आङो गावखौनो सिनायजानाय गावखौनो माबानाय बायदि जादों आरोखि माने बिसोरो बे भिडिअखौ इडिट खालामनानै हगारहैदों आरोखि हगारनानै बे भिडिअआ जे भाइरेल बायदि जादों आरोखि हगारनानै गोबां मानसिफ्रा नायजोबदोंमोन ओइ उमुक गामिनिलै उमुक माबानि होननानै मोनथिजोब्बायमोन आरोखि आंखौहाय ससियेल मिडियाआव भाइरेल जायाखैबाबो माने जाय मिथिनायफोर बिसोर इउटुबाव नायदों आरोखि ओमफ्राय खाथि खाला गामि दरब्रै दरबाफ्राथ' मिथिजोबखादों आरोखि आंखौहाय बैनि खुगा स्कुल आंखौ मिथिजोब्बायमोन ओइ उमुगा एक्टर गान नादों माबा लांफैजादों होननानै बेफोरबायदि मिथिजोब्बायमोन आरो बेयावनो भाइरेल बायदि जादों आरोखि बे आंनि फार्स्ट माने इउटुबाव बाहागो मोननाय आरोखि आंनियाव इउटुब चेनेलबो गैया आरो मबाइलबो गैयामोन बे समाव आं बिराद एसे ल'लालामोन खानायाबो थब्लाब्लामोन आरो लोगोफोर बे समाव आं बारा स्मार्टबो गैयामोन होमबा बे समाव आदा सोरांमोन बायदिया मालाय एसे दावखोहांखानाय बिसोरनि जे इउटुबफ्रा एसे ग्र' जाहांखानायामोन आरो होमबा बे समावथ' जों गैखायामोन नालाय बेबायदि जादों आरोखि भाइरेल बायदि जादोंमोन बे भिडिअआवहाय
दाबो आङो नोंथांमोनहा जे बेखौ नुवाखैबा आं डिसक्रिपसनाव होना दोङो लोगोफोर नोंथांमोनहा जुदि नायसिनो गोसोबा आरोखि ओमफ्राय आं बेखिनि भिडिअखौनो खिन्थानो सानदोंमोन बे भिडिअ आंनि फार्स्टमोन आरो दा नोंथांमोना साननो नाङा जे बे भिडिअखौनो गावनिखौनो दिन्थिबाय मालाय होननानै माने बावगारनानै थानाय बायदि जादों आं बे भिडिअखौ बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं फोरमायनो सानो आरोना गोबाङा नुदों होमबाबो मिथियाखैमोन आरो बांसिना मिथियाखैमोन सोरमोन मा होननानै आरो खिन्थु आं फार्स्टमोन आरो ना बे भिडिअआ ओंखायनो आं खोन्थानो बिराद मोजां मोनो मानो होनबा बयबो मिथिथों होननानै आरोखि ना बे समनिफ्रायनो आं एसे इउटुबाव एसे माने 1निफ्राय 2 2निफ्राय 3 बेफोरबायदि दावखोनाय एसे बयजोंबो मिथिजानाय बायदि मोन्दों आरो ना लोगोफोर बेबायदि जादों आरोखि बे सारसुमफोराथ' माने बिराद कुम्फु मास्टारखा आरो फिल्मावबो गोबां गायो गुन्दारुल गायो आरो ना साराहाय नोंथांमोनहा मोनथिखायो सारखौहाय गोबां बांसिनानो बियो क'क्राझार थिनालिनि आरो ना